जोंनि न' बां सावजोब्बाय जोंनि बिब' बिनानावफोरखौ जिनाहारि खालामदों आं बयखौबो दिनै आपिल होदों प्रमद बर'खौ आपिल होदों जेसेबां बर' बिदा फंबाय दङ जिखि आफादाव थाया मानो नोंसोर जे गोरोन्थि भुल मावफ्लांबाय बेखौ सिमान जाबानो जाबायब्रा जों निमाहा होगोन ना समाजा निमाहा होगोन गभर्नमेन्टजों थगायजाबाय नोंसोर गावसोर रोङियाव गोरों मानसिनाव सोङियाव बेखौ सिमान लाबानो जाबायलै ज' लोगो लालायबानो जाबाय आं बे रोखोमै आपिल आर'ज आं खावलायगासिनो अधिकार मोनथाय दं हल आसामावनो जोंनि जुगमोन मालायजों सेनानै लाजायै लाजायै जोंहा दिनै सैसेबो गैला जों दिनै डिभाइड आसाम 50-50 होनदों आदारवाइज जों 100 जों बिनो हागौमोन जों लिबारेल जिखिनिखौ जों मोनबानो जायो जों बेखिनिखौ बिदों बेखायनो मावथि लोगोफोर गोसो दाबाय गोसो बायनाय खोथा गैया जिब जुनारफोरखौ जुदि रैखा खालामनो सिरियाखाना जिउ बानायनो हायोब्ला बे थागिबि इन्डिजिनास बर' मानसिफोरनो मानो होनो हाया इउनाइटेड नेशन डिक्लेरेशन of the indigenous rights people of the indigenous rights बेयाव रोखा लिरनाय दं बुहुमनि बबेबा देशआव जुदि थागिबि मानसि दंब्ला बिसोर राव हारिमु कालचार सोदोमस्रि हिस्ट्रिकेल बेकग्राउन्ड दंब्ला गावसिनि एरिया गावसिनि जायगाखौ जय बर' हारिनि जायखिजाया दाना नोंथांमोननो आं मोनसे मेसेज हरनो सानदों Onsu All India Bodo People's National League for Bodoland Statehood Bodo Writers Academy Bodoland Jontor Selection Mons आरो बिब्दिनो गोबां बर' आफादफोरनि नाजानायाव दिनै भारत हादरनि राजथावनि बे दिल्ली महानगरीयाव जन्तर मन्तराव डेमनस्ट्रेशनाव बाहागो फैनो हानाय आंनि गासैबो अनजाथाव खुलुमजाथाव बड'लेण्ड हादरनि थाखाय थैस' थांस' जुजिनो थाखाय थांखि लानानै फैनाय बर' बिदा फंबाय आरो बिब' बिनानाव दिनैनि बे हाबाफारियाव नोंथांमोना बाहागो लाफैनो थाखाय आं गोसो गोरबो सिंनिफ्राय आंनि इन्डिभिजुवेल आरो एसे हल दुलाराय बुहुमनि बर' जाथिनि जानानै गोसो गोरबोनि बिग्रायारि साबायखर अननाय खुलुमनायखौ आं बावबाय आरो दिनै जोंनि हाबाफारिखौ आसाम गभर्नमेन्टआ मुगैथावथाव राजखान्थियारि खैसार सानानै फानदौलिं सानानै मोनखानाय पारमिसन थासेयावबो जोंखौ फुंनि 10 रिंगानिफ्राय बेलासिनि 4 रिंगासिम डेमनस्ट्रेशन होनानै जोंहा पारमिसन दंखायोमोन जेब्ला आसाम गभर्नमेन्टनि मुगैथाव राजखान्थियारि खैसारनि थाखाय दिनै जोंखौ 1 घन्टासोनि उनावनो नोंथांमोनखौ गोबां अनजिमानि CRPF पुलिसनि जवान थांनानै गावसिनि बाथौ जबरदस्ति दैखांनानै दिनै बे थानाव दोनफैनाया बिराद लासिंसिं बिराद मुगैथाव कन्डेनेबल घटना जादों बे जाफेराखै It is a very unprecedented incident. डेम'क्रेसिनि बेलायाव बेवहाय आङो गोबां माखासे TV चेनेलाव इन्टारभिउ खालामबाय लायहोग्रा मानसि नङा जों डेम'क्रेटिक मानसि पिसफुल मानसि पिसफुल मानसि डेम'क्रेटिकेलि जों बेवहाय होख्रावनो फैदों गाबनोबो जोंहा बे हादराव जायगानि गैया बिराद दुखु नांदों दिनै जोंखौ फुराफुरै जोंनि गोहो बोलोखौ दिन्थिनो सुजुग होआब्लाबो नाथाय बिराद मोजां मेसेज खौरां सारा दुनियाव थांबाय आरो
आसामजों लोगोसे गुबुन गुबुन रायजोआव जत' बर'फोर दं बिथांमोना मिथिनो हाबाय अलरेडि बिथांमोनखौ जिबायदि लाजि फोनांनो नाजादों प्रमद बर'मोना आसामनि चिफ मिनिस्टारमोना जोंहा उरखाव गोरा ब्रह्ममोना बेखौ दुनिया दा मिथिबाय आरो दा जों देरहादों we are absolutely victorious we have won the battle Yes, sir. दावहाखौ जों देरहादों मानसिखौ खय बोसोर जोबथेसालियाव दोनदोंमोन आरो दिल्लीयाव फैनाया देग्लायनि थाखाय बेनो लास्ट गभर्नमेन्टखौ जोंहा बारा गले गले फैनो टाइम गैया नांगौबा फैगौ गोदान बोसोराव खेबसे फैगौमोन आरो जेसेबां मानसि थैनांगौ अलरेडि थैखांबाय जेसेबां फिजिकेल मुभमेन्ट रेलगारि होबथानांगौ हाइवे होबथानांगौ जोबखांजोब्बाय जोंनि न' बां आवजोब्बाय जोंनि बिब' बिनानावफोरखौ जिनाहारि खालामबाय दानि जितु सोमावसारनाय जागोन बे मेलेमनि दावहा इंटेलेक्चुअल वार इंटेलेक्चुअल डिबेट जागोन बुंनायसाय भारत गभर्नमेन्टआ बर'फ्रा थैलाय जिलाय खुनु जाहोन जुक्तियाव हादोर मोननाङा होननानै मालायनो होजोबखांबाय जोंनो मानो होआ दहाय आङो प्रेस रिलिज मोनसे हगारदों बिनि थाखाय आं सफैनो लेट जादों आं जिबनाव सानाखैमोन जे 1 घन्टासोल' जोंनि मानसिफोरखौ आवाज होनो डेमनस्ट्रेट होनो सुजुग होगोन बिनि उनाव डिस्टार्ब होगोन सिफायगोन बेखौ आं खुनु सानफेराखैमोन बिराद दुखुनांथाव बेनो जोंखौ जिबायदि असनमान खालामदों जोंनि बिखायाव जितु दुखु होदों बे जोंनि सोमावसारनायाव बोरसो जागोन बा जागोन बेखौ बोर जेबो लानांगोन बुजिबायना बे बोर आरो थुलुंगानायनि मोनसे सर्स बे फुंखा बे गड inspiration from what kind of detrimental actions have been taken against us. We are the Indian, true nationalist Indians. The true nationalist Indians are the Indian mapनि सिङाव जों आलादा मोनसे फिसा बड'लेण्ड हादोर जिब जुनारफोरखौ जुदि रैखा खालामनो सिरियाखाना जिउ बानायनो हायोब्ला बे थागिबि इन्डिजिनास बर' मानसिफोरनो मानो होनो हाया United Nations Declaration of the Indigenous Rights, People of the Indigenous Rights बेयाव रोखा लिरनाय दं बुहुमनि बबेबा देशआव जुदि थागिबि मानसि दंब्ला बिसोर राव हारिमु कालचार सोदोमस्रि हिस्ट्रिकेल बेकग्राउन्ड दंब्ला गावसिनि एरिया गावसिनि जायगाखौ बे अधिकार मोनथाय दं अल आसामानो जोंनि जुगमोन मालायजों सेनानै लाजायै जोंहा दिनै सैसेबो गैला जों दिनै डिभाइड आसाम 50-50 होनदों आदारवाइज जों 100 लिखबिनो हागौमोन जों लिबारेल जिखिनिखौ जों मोनबानो जायो जों बेखिनिखौ बिदों बेखायनो मावथि लोगोफोर गोसो दाबाय गोसो बायनाय खोथा गैया जोंखौ जिबायदि डिस्टार्ब खालामदों जोंनि डेम'क्रेटिक राइट्स जोंनि सिभिल लिबार्टिस कन्स्टिटिउसनेल राइट्स फान्डामेन्टेल फ्रिडमखौ जेरैबायदि सेना लादों गभर्नमेन्टआ बेयो जोंनि थाखाय बोर जागोन इट विल लीड अस टु आवर आल्टिमेट भिक्टरि इन आवर स्ट्रागल जोंनि सोमावसारनायाव देरहासार जाहोनो जोंखौ बिराद थुलुंगा होबाय थादों बेखायनो रायजोफोर जोबोद खस्थ' मोनबाय ओंखामखौ मोनजाखोना मोनजादा आं मिथिला बेवहाय संखानाय दंखौ मोनदों बेखौ लाबोनोसै नामा मावनो बेखौ दा जिखि जादोंला बिराद खस्थ' जाबाय जोबथानायाव नोंथांमोन बयनोबो आंनि गोसो गोरबोनि अननाय साबायखर आरो बिगियारि बिबुंथिखौ होनानै आं बेयावनो फोजोबबाय न'आव थांफिनलायनानै मोजाङैनो मोजां जों हजों सानैलायफिनदिनि बबे लामाखौ लायोबा थिग जागोन गाहाम जागोन आं बयखौ दिनै आपिल होगोन
प्रमद बर'खौ आपिल होदों जेसेबां बर' बिदा फंबाय दङ जिखि आफादाव थाया मानो नोंसोर जे गोरोन्थि भुल मावफ्लांबाय बेखौ सिमान जाबानो जाबायब्रा जों निमाहा होगोन ना समाजा निमाहा होगोन गभर्नमेन्टजों थगायजाबाय नोंसोर गावसोर रोङियाव गोरों मानसिनाव सोङियाव बेखौ सिमान लाबानो जाबायलै ज' लोगो लालायबानो जाबाय आं बे रोखोमै आपिल आर'ज आं खावलायगासिनो आं मिजिंथियो डेफिनेटलि दा बावैनो एबसुआव थानाय होन इउपिआव थानाय होन बा गुबुन आफादाव थानाय होन बिथांमोना बर' बिमानि बर' बिफानि बिदा फंबाय बिब'बिनानावफोरनि जे ट्रेजेडि जे दुखुनांथाव जे अबस्था अलखद सम बेखौ निश्चय बुजिनानै जोंजों जयैनो सोमावसारनानैसो बाहागो लायो आरो जोबथानायाव आनान गसाइनि खाथियाव आंनि आर'ज जाबाय जायफ्रा दिनै असे खोथाखौ बुजिनो हाथ'वाखै बेबायदि मानसिफोरनो बिदा फंबायफोरनो गोरोन्थि जाफ्लांनायखौ मावफ्लांनायखौ साननो हायैखौ सानहोनो थाखाय जाहाथे बिसोरनो गोहो बोलो हरो ब्लेसिंस हरो बोर हरो बेखायनो आफा आनान गसाइनि खाथियावबो आं आर'ज गाबबाय गोजोन्थों दे बोदोलेण्ड